आं इतिमध्ये आंनि बक्तव्यनि गेजेरजों बुंखाबाय जों शान्ति आरो खौसेथि लाबोनायनि थाखाय दिनै बिथांमोना जे प्रयास खालायदों सेस्था खालायदों जों बेखौनो आरो लोगो लाफानानै थारैनो शान्ति आरो खौसेथि फैदों जातिनि गेजेरावहाय जों बेखौ लुबैदों नंखाय आरोखि जोंनि बोथोराव मा रोखोमनि मोनसे डिस्टार्ब नांलायनाय खमलायनाय अशान्ति जाहाथे फैया आरो एरैनो जोंनियावल' नङा गथै बिश्वआवनो जाहाथे फैया जों बेखौ लुबैदों आरोखि आरो बिथां लुबैनायखौ जोङो आं बेवहाय आंनि बक्तव्यनि गेजेरजों इतिमध्ये जाहिर खालायबाय दा सोर मा बुंदों सोर एगेन्स्ट बुंदों जोंहा बेवहाय दुखु खोथाना गैया खिन्थु दुलाराय बर' फरायसा मोनसे जातिनि मुदा अर्गेनाइजेसन बियो जे न' लुनोब्ला न'खौ नोङो हा खोखांनानै इन्जुर होखांनानै उखुम बानायो उखुमनि गोजौआव जेब्ला मुदाखौ खोबो होमबासो न'आ कमप्लिट जायो दा बेखौ जों होनना बुंनांगोन बर' जातिनि थाखाय बियो मोनसे मुदा अर्गेनाइजेसन बे मुदाखौ जों जेरै लिड खालायदों थारैनो बेखौबो बाख्नायथाव आरो बेबायदि लिड खालायलाङोब्ला आं दहायबो बुंखाबाय बे बोरायनो रोङा अर्गेनाइजेसना बे थाबाय थागोन आरो मावबाय थागोन जातिनि थाखाय आरोखि आं इतिमध्ये आंनि बक्तव्यनि गेजेरजों बुंखाबाय जों शान्ति आरो खौसेथि लाबोनायनि थाखाय दिनै बिथांमोना जे प्रयास खालायदों सेस्था खालायदों जों बेखौनो आरो लोगो लाफानानै थारैनो शान्ति आरो खौसेथि फैदों जातिनि गेजेरावहाय जों बेखौ लुबैदों नंखाय आरोखि जोंनि बोथोराव मा रोखोमनि मोनसे डिस्टार्ब नांलायनाय खमलायनाय अशान्ति जाहाथे फैया आरो एरैनो जोंनियावल' नङा गथै बिश्वआवनो जाहाथे फैया जों बेखौ लुबैदों आरोखि आरो बिथां लुबैनायखौ जोङो आं बेवहाय आंनि बक्तव्यनि गेजेरजों इतिमध्ये जाहिर खालायबाय दा सोर मा बुंदों सोर एगेन्स्ट बुंदों जोंहा बेवहाय दुखु खोथाना गैया खिन्थु दुलाराय बर' फरायसा मोनसे जातिनि मुदा अर्गेनाइजेसन बियो जे न' लुनोब्ला न'खौ नोङो हा खोखांनानै इन्जुर होखांनानै उखुम बानायो उखुमनि गोजौआव जेब्ला मुदाखौ खोबो होमबासो न'आ कमप्लिट जायो दा बेखौ जों होनना बुंनांगोन बर' जातिनि थाखाय बियो मोनसे मुदा अर्गेनाइजेसन बे मुदाखौ जों जेरै लिड खालायदों थारैनो बेखौबो बाख्नायथाव आरो बेबायदि लिड खालायलाङोब्ला आं दहायबो बुंखाबाय बे बोरायनो रोङा अर्गेनाइजेसना बे थाबाय थागोन आरो मावबाय थागोन जातिनि थाखाय आरोखि